दावराव लोगोफोर दिनै एकदम जेरैबो दावराव नङा होमबा फारसेथिं गोजौआव सेन्ट्रेलाव सरकार दानायनि दावराव जोंनि बिटिसि आवबो नैबे क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ माने बिनि माखासे सेटआपफोरखौ बै माने मेडिकेल कलेजाव सरजाफैनो नागिरनायनि थाखाय दावराव नङा होमबा फारसेथिं दिनै माखासे आर माने इभिक्सन फैगासिनो दङ बे इभिक्सनखौ लानानैबो सिन्था खालामनांगौ गोनां जानानै दं आरो दा बिनिबो दावराव नङा होमबा दा दिनै सिभिल हस्पिटालाबो दिनै लांनो नागिरगासिनो दं बै मेडिकेल हस्पिटालाव नङा होमबा दिनै बै मेडिकेल हस्पिटालाव जुदि बिनि गोनांखा सेटआपफोर जेनाखि सेटआप माने जेनाखि डिपार्टमेन्टफ्रा बेयाव नांगौ मानि दंखाजोबो दा बिनिखौ जुदि बैयाव जुदि बोखावनानै लाङोबा नैबे हस्पिटाला लास्टआव हारावराव जागोन नङा होमबा खलथा गोजाल'सो जागोन बेयाव माने नांगौ मानि बेमारफोरखौ सोखानो हानाय नङा दा बेखौ लानानै बिराद गिदिर प्रब्लेम जागोन आरो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय दा बेखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफाफ्रा बेखौ प्रटेस्ट खालामनायाव मदद होनांगोन ओमफ्राय बयबो बुंनो रोंनांगोन बे हस्पिटाला जाहाथे बै जायगायाव माने थाङा आरो नङा होमबा दा जिखुनु हक दा दिनै इभिक्सनाबो फैगासिनो दं दा इभिक्सन फैनायखौ आङो दिनै गाज्रि मोनाखै रायजोफोर माने बिराद मोजांसो मोनदों आरो जाय बिथांमोना दिनैनि दिनाव इभिक्सन खालामगोन बे बिथांमोनखौ आं दिनैनि दिनाव सेलुटसो बानायगोन रायजोफोर नोंथांमोना गाज्रि मोनो ना मोजां मोनो खिन्थु आङो साबायखरसो होगोन आरो बै प्रमद बर' बिथांमोनखौ बा सोरबा फेरेंगा बिथांमोनखौ दा आं बिथांमोनखौ दिनैनि दिनाव साबायखरसो होगोन माने बै हादानाव रायजो जाग्रा आइ आफा बिदा फंबायफोरखौ माने इभिक्सन खालामनो थांनायाव आङो साबायखर होगोन आरो धन्यबाद होगोन बिथांजों आङो दिनै सापर्टसो खालामगोन आरो ओरैबायदि दा गाइस आं मानि थाखाय बै इभिक्सन खालामग्रा बिथांमोनखौ बा बिथांमोननि सरकारखौ दिनै मानि थाखाय सापर्ट होनो लुबैदों दा आं फंनैसो खोथा बुंगोन आरो दा जायनाखि बिथांमोनहा दिनै इभिक्सन खालामजागोन बै बिथांमोनहानो दिनैहाय बे सरकारखौ लाबोदों नङा होमबा बै हादानाव रायजो जाग्रा आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय गरिब गुन्द्राफ्रानो दिनै बे सरकारखौ लाबोदों नैबे इउपिपिएल सरकारखौ दिनै बिथांमोनहा बे सरकार लाबोसेयावबो दिनै बिथांमोनहा मा जादों दिनैहाय इभिक्सन खालामजानो दिनैहाय थांगासिनो दं माने सुरु जागासिनो दं दिनै बिथांमोनहा जाय सरकारखौ लाबोदों बै सरकारजोंनो बिथांमोनहा दिनै रायजो जानायाव असान्थि लाबोजागासिनो दं अब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो बे सरकारखौनो सापर्ट होगासिनो दं आरो नङा होमबा रायजोफोर दा बै समाव जेब्लानाखि जोंनि हाग्रामा सारा सरकार खालामदोंमोन बै समावथ' नोंसिनोथ' हाग्रामा सारा हादान सिफायनानै माने थानो थाखाय सुबिदासो होदोंमोन नङा होमबा दा नोंथांमोनखौथ' दिनै बै समाव जेब्लानाखि सरकार सालायदोंमोन बै समाव हाग्रामा सारा नोंथांमोनखौ बबेबा जायगायाव इभिक्सन खालामदों बेखौ खोनाफेरदों नोंथांमोना बै रायजो राजा नोंथांमोना खोनाफेरदोंमोन बर' रायजो राजाफोरनि गेजेराव इभिक्सन खालामनाय बा हादान होनाय खोनाफेरदोंमोन बै हाग्रामा सारनि दिनाव दा दिनै नैबे सरकाराव दिनै नोंथांमोनहा मा खालामजाखो दा आं बेखौनो बुंनो लुबैदों रायजोफोर बे हादान एरियायाव जेसेबांखि आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफ्रा रायजो जानानै दं बे बिथांमोनहा दाख्लिनि बेलायाव हाग्रामा सारखौ मोजाङैनो थगायदों आरो मा जेसेबांखि हादान एरियानि मानसिफोर दङ आइ आफा बिदा फंबायफोर दङ बे बिथांमोनहा दिनैनि दिनाव इलेक्सनखौ अबाव होआ होनोब्ला ट्रेक्टर आरो कंग्रेसाव होदों आरो माखासे खिनिल'नो जोंनि नांगालाव होनाय जादों आरो बिदिबा बिथांमोना बेसेबां थगायसुला नङा होमबा थगायदों दिनैहाय दा बिथांमोना जेरै थगायदों बिथांमोना एरै खालामजानांगौ आरो आंनिबा माने जाय सरकारखौ लाबोदों माने बै सरकारा दिनैहाय नोंथांमोनखौ इभिक्सन खालामनो थांगासिनो दं आरो नोंथांमोना खालामजानांगौआ 100% खालामजानांगौ आरो बै मा होनो बारिफ्राव जेनेबा हाथर गिदिर गिदिरखौ जेरखम मै होनानै दुफु दुफु खालामा होमबा थिग बिदि खालामजाबासो नोंथांमोना माने सेन्सआव फैगोन थारसारा जेबो सेन्सआव फैया आरो नैबे बर' रायजो राजा माने आइ आफा बिदा फंबायफ्रा नङा होमबा आरो बिनि गेजेरावबो मा जायो जेसेबांखि खस्थ' दुखु होजा आरो सरकारजों नाख्रेबजा अब्लाबो बिथांमोना जेब्लानाखि इलेक्सन फैयो माने 500 थाखा होबानो बै दुखु खस्थ' माने गावसोरदि मा खालामजादों बेखौ बावलांजोबो आरो मा नङा होमबा रायजो राजाफ्रा गाज्रिमोन मोजांमोन खिन्थु बे खोथाया सैथो रायजोफोर नोंथांमोना बिदि थगायजायोबा नैबे बर' कमिउनिटि होननाय जिनिसानो मालाबा समाव माने लासैनो गोमालांफिनगोन बर' होननानै रावबो सिखार लानाय नङा बेखौ हले मोनथिगा सिदा बाथ्रा बियो दा गाइस दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन जेसेबां दिनसिम नैबे सरकारा थागोन अब्लासिम जोंनि बर' हारिनि
खुनु जेंनाया समाधान जाया बेखौ हले मोनथिखा आरो मानि थाखाय समाधान जाया बेखौ नोंथांमोना साननानै नायबानो नुगोन। दा दिनैहाय जायनाखि बिटिआरनि सरकार प्रमद बर' बिथां दा बिथांनाव जुदि दिनै पावारा दंबा माने सान्थि जागौमोन नङा होमबा माने सुस्रांजागौमोन बर'नि जेंनाफ्रा आरो जेनेबा बिटिआराबो डेभेलप जागौमोन नङा होमबा। दा दिनै बिथाङा खुनु पावारानो गैया पावारलेस सरकार दिनैनि दिनाव। दिनै आगोलबो जेनाखि बिटिसि सुक्तिनि दाराव जायनाखि पावारफोर फैदोंमोन दिनै बे बिथांमोना लासैनो बोखारनानै लांजाखाबाय अलरेडि बे नङा होमबा। आरो दिनै बिथाङा माने हेमेन्टनि सायावसो मोसानानै दं आरो बिदिबा बिथाङा रायजो राजानि दिनै मा मोजां मावनो हानो रायजोफ्रा एसे सिन्था खालामनाया मोजां आरो दिनै हेमेन्ट बिश्व शर्माया जे खामानिखौ मावनो थोनो बे खामानिखौसो दिनै बिथाङा मावनो हायो आरो माने गावनि पावार हिसाबै दिनैनि दिनाव जेबो खामानि मावनो हाया रायजो राजाफोरनि थाखाय। गोजौनिफ्राय जे अर्डारखौ हरगोन दिनै बिटिसिनि बा बिटिआरनि जेनाखि सरकार बिथांमोना दिनै बेखौसो सिद्धान्त लानानै मावनांगौ जायो आरो बै इभिकसन खालामनांगौ अर्डार बेबो गोजौनिफ्राय आरो माबा मोनसे नैबे दा हस्पिटाल लांनांगौनि बोखावनांगौनि अर्डाराबो गोजौनिफ्राय बा अनेक किसु माने प्रब्लेम जाबोनायानो गोजौनि अर्डार बायदिसो बिथांमोना दिनै मावनांगौ जादों रायजोफोर। दा गावसिनि मोनसेबो पावार गैया बेयाव माने बर' जातिनि खुनु सेफटि गैया आरो बे सरकारा दिनैहाय बे सरकारनाव। जोंनो बिदिब्ला बे सरकारखौ मानो नांगौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदो नङा होमब्ला। दा बुजिनायनि सम फैबाय दिनै हस्पिटाला लांजानोसै दिनै बिथांमोनहा मा माने प्रटेस्ट खालामो दिनै बिथांमोनखौ नायलांबाय थादों रायजोफ्रा। दा जिखुनु हक दिनैहाय अनेक खोथा सावरायबाय नङा होमबा लोगोफोर। दा बिनि गेजेराव जोंहा दा हस्पिटालाव माने अनेक प्रटेस्टनि माने दावराव दावसि जागासिनो दं। दा बिनि गेजेराव माने जोंनि मानगोनां माने बर'नि थै गोनां सासे दावराव देख्रेब सारा बे हस्पिटालखौ लाखिफिननायनि थाखाय माने रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बेंफुरनानै खिन्थादों बेखौ नोंथांमोना नायलांबानो बुजिगोन आरो। हस्पिटाला जोबोद पुराना हस्पिटाल बियो। दा बे हस्पिटाला क'क्राझारनिनो बिखायाव जानाय। गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगायाव गोबां बेमार आजारनि सिकित्साखौ खालामबोनाय जादों आरो बे गेजेर जायगायाव बे हस्पिटाला गायसनजानायखाय मानसिफोरनि बेमार नायनायनि थाखाय गोबां मोनसे सुबिदा जों मोनोमोन। दा जोङो सरकारा दिनै बे सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै जे गोदानै गायसनजानाय मेडिकेल कलेज जायनाखि बालागाव जागासिनो दं बेसरगाव जागासिनो दं बेयावसो लांनो नागिरदों। बे जोबोद दुखुनांथाव। बेखौ जोङो मोजां मोनाखै आरो बेखौ जों प्रटेस्ट खालामनांगौ। क'क्राझारनि जेसेबां नागरिकफोर दङ बिसोरो बेखौ बादा होनांगौ जाहाथे बेसरगाव जानो गोनां जायनाखि मेडिकेल कलेज बेयाव जाहाथे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि जायनाखि फसंथान बेखौ जाहाथे लाङा जों बेखौ बयबो होबथानांगौ। जोंनो ट्रिटमेन्टखौ नांगौ, जोंनो देहा फाहामथायखौ नांगौ। दा मेडिकेल कलेजआ जाथों जोंनि थाखाय बे जोबोद बरायथावना, जों बेखौ बरायो। बेसरगाव जानायखि मेडिकेल कलेज जाबाय जों बेखौ बरायदों। बे साबना हामना जानांगौ, मोजां जानांगौ आरो बेयाव सफिस्टिकेटेड इकुइपमेन्टफोर लाबोनानै जोंनि माने बायदिसिना बेमारफोरखौ फाहामनाय माने जों बेयाव जायगायाव मोननांगौ। दा खिन्थु बे नङा जे बेसरगाव मेडिकेल कलेज जानाय लोगो जोंनि आरएनबि सिभिल हस्पिटाला जे बोखारजानांगौ बे बाथ्रा जानो हाया, खुनु जानो हाया। जों साबसिननिफ्राय साबसिन जोङो फाहामथाय मोननो थाखाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव जोङो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ आरो बेयाव जायफोर माने लेप्सेस जाहा दंमोन जोंहा माखासे इकुइपमेन्टफोरनि जों खम दंमोन बे इकुइपमेन्ट खमफोरखौ जोङो लाबोफिननानै साबसिननिफ्राय साबसिन ट्रिटमेन्ट होनानै जों सिभिल हस्पिटालखौ जों खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो। दिनै गुबुन गुबुन जायगायाव जेरै माने सिभिल हस्पिटाल दङ बे सिभिल हस्पिटालाव जों साबसिननिफ्राय साबसिन खालामगासिनो दङ। दिनै क'क्राझाराव जों मानो खालामनो हाया? बे क'क्राझार बिखायाव जे एफा मोजां माने हस्पिटाल जाखाथारबाय, एफा मोजां ट्रिटमेन्टनि सेन्टार बियो, गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्राबो फैनानै सिकित्सा खालामनो हायो। दा बे सिकित्सा खालामनो थानाय बे सुबिदा गोनां बे मोजाङै गायसनजाखानाय बे सिभिल हस्पिटालखौ मानो बोखारनो? दा उलथे जोङो बेखौ बिर'धि खालामो, बेखौ बोखारनो मोना आरो गभर्नमेन्टआ बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ जों बेखौनो जोङो खावलायदों आरो बे खावलायनायखौ लानानै दिनै जोंनि बे धरनानि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जेसेबां दा डिपार्टमेन्ट लांदों बेनिफ्राय बे डिपार्टमेन्ट मोनसेबो लांनो मोना। जों साबसिनसो खालामनांगौ, मानो लांनो फालाय? आरो बेथ' बे हस्पिटालानो जालांबाय बिदिबा माखासे बाहागोखौ बोखावना लांब्ला जोंनि देहाखौ खावसे बोखावना लांब्ला जोंनि देहा मा जागौ बेलाय? गथे जेसेबां दङ जोंहा सिभिल हस्पिटालाव बेखौ जोङो लाखिनांगौ आरो जेसेबां नांगौ जोंनि थाखाय दरखार दङ बे दरखारि जायनाखि जन्थ्रपातिफोर दङ बेखौ जों लाबोनांगौ।
आरो गोगोम मोनसे फुल फेजेड सिभिल हस्पिटाल जों खालामनांगौ जों बेखौसो दाबि खालामो। अजद फैबाय थादों बे मेडिकेल कलेजाव माखासे ट्रिटमेन्टखौ खालामनो हायाखै बरपेटा मेडिकेल कलेज बा गुबुन जायगाफोराव रेफार खालामनो होनाखै बेनि सायाव मा बुंनो? दा बरपेटा दा मेडिकेल कलेजाव हरनायथ' बेनोथ' जोंनि प्रब्लेम। दा जोंहा बे प्रब्लेम दं जेब्ला बे लेपसाइसा जादों जेब्ला बेखौ फुलफिलसो खालामनांगौ जोङो जाहाथे जों बाहेरायाव हरनाङा। अनेक प्रब्लेम जाबाय जोंहा एथ' गोबावनिफ्रायनो बे सिभिल हस्पिटाला जाबोनाय बिराद माने बिराद फुराना हस्पिटाल बे दा बे फुराना हस्पिटालाव जुदि माबा मोनसे लेपसाइस दंब्ला जों बेखौ माने सुफुंनांगौसो खिन्थु सुफुङाबानो बेखौ बोखारनो हाब्लाथ' गाज्रिसो। दा जों अनेक प्रब्लेम नुबोदों माबा मोनसे इमारजेन्सि माबा जायोब्लानो माने बरपेटायाव रिफार खालामहरो ओरै गुवाहाटि मेडिकेल कलेजाव रिफार खालामहरो। दा जाहाथे जोङो रिफार खालामनाङा जासे बेयावनो जोङो फुल फेजेड जों ट्रिटमेन्टखौ मोननो हायो बिनि बेब'स्थाखौ सरकार लानांगौ। दा बेखायनो जों सरकारखौ दाबि खालामबाय थादों गोदोनिफ्रायनो बयबो बे जायगानि मानसिया बुंबाय थादों जे जोंनो फुल फेजेड मोनसे हस्पिटाल नांगौ जोंनो बे जायगायावनो जों इसिबांनाखि जोंहा सिकित्सा खालामनांगौनि बेब'स्था जानांगौ बे जाहाथे बेयाव जायो बेखौ बुंबाय थानाय जादों। दा जुदि एफा गोबावसिम दासिमबो जुदि जायाब्ला आरो बे दिनै भारत माने आसाम सरकारा दिनै बिसेसरि हिमन्त बिश्व शर्माया दिनै बिराद माने गोग्गाना बुंबाय थादों जे सिभिल हस्पिटालफोरखौ मडिफाइ खालामनाय जाबाय आसामावनो मोजां सिकित्सा होनाय जासिगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों। खिन्थु दिनै आसामावथ' गैबावा क'क्राझाराथ' दोन क'क्राझारनि बारैबो आसामावनो मोजां सिकित्सानि बेब'स्था गैया। जाय फलाव दिनै आसामनिफ्राय गोबां माने मानसिफ्रानो माने आसामनि हस्पिटालखौ नेग्लेक्ट खालामनानै आसामनि हस्पिटालखौ बिसास खालामाबालानो आसामनि हस्पिटालनि प्रति बे माने फोथायनाय गैयाजासे दिनै गुबुन जायगायाव ट्रिटमेन्ट खालामनो थांदों दिल्ली बायदियाव थांनो गोनां जादों माद्रास बम्बे बेफोराव थांनो गोनां जादों हायद्राबादाव ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जादों। मानो बिदि जादों दिनै जों आसामाव जुदि मोजां सिकित्सा जादों होनना बुङो आसाम सरकारा दिनै जोंनि जायगानिफ्राय मानो बाहेरायाव थांनो ट्रिटमेन्ट खालामनो। बेखायनो जोङो बुङो जे आसाम सरकारा ओरैनो बाथ्रा खोथा बुंलाबायनायखौ बाद होनानै जे आसामाव जे मोजां ट्रिटमेन्ट जानांगौ मोजाङै सिकित्सा खालामनांगौ।